दिनैनिफ्राय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 49थि थान्दै जख'न्थाया जागायबाय। पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय कुसुबिल एबा कासेवबिलो बारलाम्फा हारिमु आफादनि गेवलां फोथाराव साननैनि हाबाफारिजों 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 10 आरो 11 खालाराव खुंनो लानाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 49थि थान्दै जख'न्थायजों लोब्बा लाखिनानै दख'रा आफादफोरनि गेजेराव गेलेमु आयदानि बादायलायनाय हाबाफारिफोरा दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बोसोरफ्रोमबो बोसोरारि जथुमा आरो जख'न्थायजों लोब्बा लाखिनानै होबोबाय थानाय बड'लेण्ड मुंख्लं देबनाथ बसुमतारी गोसोखां बुलुर एबा भलिबल बादायलायनायखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि लोगो गेलेमु नेहाथारि मनिराम बरगयारी बिथाङा। उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथाङा गेलेमु आयदानि बेखेवनाय हाबाफारिखौ जागायनाय गिबि बादायलायनायाव बाहागो लायो। पानेरि दख'रा एबसुनि बुलुर दोलो आरो डिमाकुसि दख'रा एबसुनि दोलोनि गेजेराव बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो फारियै जिल्ला एबसुनि बोसोनगिरि बाबुराम दैमारी, आफादगिरि कर्नेलियास दैमारी, बानजायनाय आफादनि मावफुं आफादगिरि बुधिराम बर', जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि धरणी बर', जिल्ला एबसुनि गोबां दैदेनगिरि आरो दख'रा आफादफोरनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे पानेरि कुसुबिल ओनसोलनि गोबां रायजो राजा बिथांमोनखौबो बाहागो लानाय नुनो मोननाय जायो। गेलेमु आयदानि बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनाय एबसुनि लोगो गेलेमु नेहाथारि मनिराम बरगयारी बिथाङा गावनि बिबुंथियाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि महरै गायसननो थाखाय गोबां बिथांखि लानानै खामानि मावबाय थानाय बादिनो गेलेमु आयदानि सायावबो जुनिया मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि हाबाफारिनि गेजेरजों गेलेमु आयदानि सायावबो गोबां खामानि मावबाय थानायनि बाथ्रा फोरमायदों। उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारी बिथाङा साननैनि हाबाफारिजों खुंनो लानाय जिल्ला एबसुनि खुंगा 49थि थान्दै जख'न्थायनि सोमोन्दै गुवारै बिबुंथि लाखियो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 49थि थान्दै जख'न्थाय सरासनस्रायै जोङो साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बे थान्दै जख'न्थायखौ खुंनो थाखाय लादों 10 आरो 11 जानुवारि। दा बेजोंनो लोब्बा लाखिनानै जिहेतु बुलुर गेलेनाया सानसेयाव जों फोजोबनो हाया, दा बेखौ नोजोर होनानै जोङो सानसे सिगां दिनै 9 जानुवारिनिफ्राय जों जागायनो थाखाय लादों आरो बेखौहाय जोंहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गेलेमु नेहाथारि मनिराम बरगयारी बिथाङा बेखेवनानै होलांबाय। दा बे हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोनफ्रोमबो दिखाव जोंनि लाइमोनफोरखौ बा बर' हारिखौ आपलिफ्ट खालामनायनि मोनसे थांखि बा एजेन्डा लानानै जों खामानि मावबाय थादों आरो बेखौनो लानानै दिनै जोङो जोंनि कनभेन्सनाव जोङो बुलुर गेलेनाय बादायलायनाय, काबादि गेलेनाय बादायलायनाय, माराथन खारनाय बायदि बायदि गेलेनाय बिथिङाव जोङो हाबाफारि लाबोबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टबो लादों। बेनिफ्राय कालचारेल दिखावबो दुलाराय बर' फरायसा आफादा जथेस्थखिनि जोङो माने मोसानाय मुसुरनायनिफ्राय लानानै इभेन माने बैसागुनि समाव जोङो ट्रेनिं होनाय बेबायदि बायदि बायदि हाबाफारिखौ जों लादों। गतिके थांखि आरो नोजोरा बेनो जे बर' हारि हिसाबै जोङो गोख्रों जानांगौ आरो मोनफ्रोमबो दिखाव जोंनि बर' हारिया जौगानाय फैनांगौ, बेखौनो नोजोर होनानै जोङो बेफोरबायदि हाबाफारिखौ लादों। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे 49थि थान्दै जख'न्थायजोंनो लोब्बा लाखिनानै बेबायदि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ कालचारेल, स्पर्ट्स आरो लिटारेरि बेबायदि हाबाफारिफोरखौ जों लानाय जादों। आसा खालामदों साफ्रोमबो रायजो राजानि मददथिजों जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंगोन आरो गाबोननिफ्राय जितु जोंनि 49थि थान्दै जख'न्थायनि मेन हाबाफारिया जागायगोन। बेनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै मददथिखौ होफैगोन, आं बेखौनो मिजिं थिदों आरो बयनिसिमबो आर'ज गाबनाय थादों। समफोर 11 जानुवारियावहाय जोङो मोनसे सेमिनार जों लानाय जादों। हेल्थ एन्ड ड्राग एबिउस, जोंनि सावस्रि आरो ड्राग्स बाहायनाय बा ड्राग्सनि गाज्रि गोहोम
बेखौ लानानै जोङो मोनसे सेमिनार लादों फुंनि 10 बाजियाव। जिहेतु जोंनि ओनसोलाव ड्राग्स जौ जुवा बेफोरो बिराद मोनसे माने बार्निं इस्यु बायदि जानानै थाबाय। जोङो बिथिं भुटान बर्डार जों सेर खालामो आरो फ्राय माने जोंनि लाइमोनफ्रा बे भुटान बे बर्डार सेर सेर अरुणाचल बर्डार सेर सेर बेफोराव थांनानै ड्राग्स जानाय जौ लोंनाय बेफोरो बिराद माने मोनसे फेशन बायदि जोंनि लाइमोनफ्रा लानानै दिनै माने लोब लोब बे दिगथिं गावनि लाइफखौ नस्थ' खालामना लानायनि मोनसे दिगथिंसो आगान होलांनायखौ जों बांसिन नुदों। दा बेखौनो नोजोर होनानै जोङो फिसा मोनसे पदक्षेप लादों बे सेमिनारनि गेजेरजों जे ड्राग्सआ मानसिखौ मा खालामनो हायो आरो ड्राग्सनि गेजेरजों जे जोंनि बर' हारिया बर' लाइमोनफ्रा धंस' जानो थांगासिनो दङ। बेफोर गासैखौ एसे सरसा खालामलायनानै जाहाथे बेफोर गासै गाज्रि मुवानिफ्राय गाज्रि बेसादनिफ्राय जों गोजानाव थानो हायो बिनि थाखाय फिसा मोनसे पदक्षेप जों लानाय जादों। बेयाव आलासि हिसाबै पाठशालानि जिथु मंगलम रिहेबिलिटेसन सेन्टारनि कनसालटेन्ट मेडाम बिथां नितु खान्दुरि बिथाङा बाहागो लाफैगोन। जोंहा डक्टर सासे जइन्ट डाइरेक्टर उदालगुरि बिथाङाबो बाहागो लागोन। दा बिनि थाखाय आं खावलायदों बे हाबाफारियाव जाहाथे साफ्रोमबो रायजो राजा लाइमोनफ्रा एसे बाहागो लाफैयो आरो बरायनाय हाबाफारि जों दोनदों। जोंनि साहित्य एकाडेमि एवार्ड मोनगिरि बिथांमोनखौ बरायगोन आरो लोगोसे मुंख्लं फोरदाना दैमारि बान्था जों मोनफ्रोमबो बोसोराव बावबोबाय थादों। देग्लाय 15थि जागोन 15 बोसोर बा 15 सा माने बान्था मोनगोन। देग्लाय जोङो एग्रिकालचार सेक्टराव नायदोंमोन। दा बे हिसाबै जोङो एसे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंबो फोसावखांबाय। बिथां सन्तला ब्रह्म बिथाङा सासे मोजां मोनसे आबादारि हिसाबै जोङो उदालगुरिनि मादावनो सायख'नानै मोनदों। बिथांनो जोङो एवार्ड कनफार खालामनाय जागोन। बेजों लोगोसे 1टा बाजारनिफ्राय जोंहा अपेन सेसन जागोन। बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरिद आफादगिरि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। बिटिआरनि मानगिरिद CEM बिथां प्रमद बर' बिथाङा बेवहाय एपइन्टेड स्पिकार हिसाबै बाहागो लागोन। गतिके दानि जिथु मोनसे थासारि बे मोनफ्रोमबो थासारिनि सायाव बे अपेन सेसनाव निस्सय सावरायनाय जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रायजो राजानिसिम गोबां मानि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि आरो गुबुन गुबुन बिथिङाव माने मेसेज मोनसे होनो गोनां निस्सय थागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांहा। दा गतिके बेफोर गासै मेसेजखौ बे माने अपेन सेसननि गेजेरजों होगोन। बेनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजाखौ लोब लोबै फैनानै बे अपेन सेसनावबो माने बाहागो लानानै जोंनि जिखिनि हाबाफारि बेखौ जाफुंसार होगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो बेखौबो आं एसे मख'नो नागिरगोन। गाबोनो जिहेतु जोंहा डेलिगेट मोनसे सिटिं दङ जिल्ला आफाद हिसाबै उदालगुरि जिल्लाखौ फैबाय थानाय बोसोराव बोरैहाय आरो मा मा खामानि मावलांनो गोनां जोंहा दङ बेफोर गासैनि सायाव सावरायगोन। आरो जिहेतु मोनसे एकर्ड मोनसे जालांबाय सरकार फारसेथिंनिफ्राय मोनसे डेडलाइन होनानै दोनदोंमोन जे जेरैखि जाया मेक्सिमाम टु मेक्सिमाम माने एकर्डनि इमप्लिमेन्टेसनखौ 2024नि सिगां मावफुंगोन होननानै। दा दिनै बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोंहा एसे सावरायनांगौ दङ। बे डेलिगेट सिटिंआ जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट मोनसे सिटिं जागोन। जेराव माने जिखिनि अनुस्थान प्रतिष्ठान आरो जिखिनि इमप्लिमेन्टेसन जानांगौमोन बेफोरो माने एसे एनैया जादोंब्लाबो जथेस्थ'खिनि लेहेमिया जादों। दा बेफोरखौ बोरैहाय एसे स्पिडि मेनाराव मावफुंहोनो हायो बेफोरनि थाखाय जोङो थांखि लानांगौ दङ। जोंनि ओनसोलफोराव आं दहायबो बुंलांबाय जिथु ड्राग्स जौ जुवानि बिराद मोनसे हाब बायदि जानो थांगासिनो दङ। बेफोर गासैखौ हमथानो थाखाय जोङो मा प्लान आरो पलिसिसफोर लानो हायो बेफोर गासैखौ जोङो बे डेलिगेट सिटिंनि गेजेरजों सावरायनानै खामानि मावलांनांगौ दङ।